लोगोफोर दिनैयो जेम्स मसाहारि सारनि जितु बिबुंथि लाखिनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो मानो होनबा जोंनि बिपिएफ हान्जाया एसे आलादाखा। दिनै जेम्स मसाहारिया बुंदों सोरबा भट होदों होआखै थुदों थुआखै बेजों जेबो माने सोमोन्दो गैया आरोना, गासैखौबो समान मेगनै नायगोन। आरो बिपिएफ हान्जानि जितु लिडारनि जितु आखल आखुफोरा एसे आलादाखा, गुबुन बायदि नङा। दिनै गासैखौबो समान मेगनै नायगोन आरो बिपिएफफोरा सबखौबो गासैखौबो समान मेगनै नायखायो। सोरबा होदों होआखै बेफोरखौ बुंलाबायबाय थाया। दिनै माखासे बिपिएफनि जितु एगेन्स्ट पार्टिफोरा एगेन्स्ट सुबुंफोरा सोरबा लामा आवथेदों होननानै पस्ट होलाबायदों, सोरबा माबा आवथेदों, सोरखौबा बुनाय, बेफोर जायखिजाया माने मोनसे बांसावनायसो बेफोरबायदि सानो आरोना। दिनै सरकार दायनि सिगांनो माखासे थारमाने मा होनो बिपिएफनि मानसिफोरखौ ओरैबायदि माने बांसावलाबायनो हमदों, जायखिजाया माने गाज्रि माने पस्ट लिरनानै मा होनो माने बिपिएफनि इमेजखौ गाज्रि खालामनो सानदों आरोना। बेफोरबायदि खालामनानै जेबो मुलाम्फा मोननाय नङा। मानो होनबा जोंनि जितु बिपिएफनि जितु लिडारफोर बेफोरो जायखिजाया एसे आलादाखा। आरो बिपिएफनि जितु मानाव गेदेर चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गासैखौबो अनसायो। सोरबा इउपिपिएलआनो जा सोरबा माबायानो जा। दाखालि बावै मोनसे भिडिअ नुदोंमोन, जायखिजाया इउपिपिएलआबो बिटिआर सरकारनि जितु सुक्ति खालामनायाव माने मदद खालामगोन होननानै हाग्रामाया बेखौबो वेलकाम खालामदों। लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो शेयार खालामनानै हो। जायखिजाया गोजोन्थों, थेंक इउ।